थना मा जाखो नोंनि आखायाव थै ओंखारबाय थै आयु आं जिलै थै आं थैनाय हाया आं गोमानोसो गोसो रिलेक्स जों मेडिकेलाव लांगासिनो अखि मेडिकेल बे गुबुन गुबुन सिख्लाफोर ड्रेस गाननाय दङ आं थाङा हो आं थांसै ओइ ज' बहा लांनो लोगोफोर हम बेखौ लानानै थाव बेखौ आं थाङालै आं थाङा होनदों आं थाङा खाबायना रजनी दिनै माथो आइसा दाबो फैदिया माथो दिनै क्लासखौ थाब जोबगोन होननानै बुंदोंमोन बियो ना आं थाङैखायसो लोगोफोरजों बेरायहैबाय नामाथाय बियो जानो मेडाम दिनैबा मानो थाब सफैदियाथाय आं ससे नायस'नोसै नामा मेडाम र' दसे नेबावदो बिदिब्ला खनसे फनखौनो खालामजासिगोन नामा मेडाम क्लास गोनांखाय खालामाखैमोन आङो र' खनसे खालामनायनि आं फैगासिनो दं दे औ दे हेल' आब' बबाव दं आइसा आं एसे लेट जालांगोन आब' आं दा मेडिकेलावसो दंफैयो हा मेडिकेल मा जाखो आंहा जेबो जायाखै आब' आंनि सासे लोगोआसो लोमजादों अ दे थाब फैनो नाजास'ना दे जागोन आब' ना आं रजनीखौ फाथायहरनोसै नामा नांलाया आब' नों जेबो टेनसन दाला दे होमबालाय अके दोनसै आं आब' बाय दोनखाजोब्बाय ना औ दोनखाबाय ओरै लाबोदो फुजाले बेखौनो गियो एफा गिदिर सेंग्रायानो मोजाङै जिराय आं फुजा होनदों आं फुजा मोजाङै जिराय नार्स ओइ दाथुका ओइ आं फुजा जेबो जाया आं फुजा होनदों नों आंनि मेगनखौ नाय जेबो जाया आंनि मेगनाव नाय जेबो जाया आंनि मेगनखौ नाय जेबो जाया ओइ फाग्ला फाग्लि मा जाखो नोंसोर सानैबो ओइ बिथुनो होननाया थाब थु जाम्बा मालाबानो थुखांबाय हालखौ मोनलायाखै आं थारैनो नोंनि आंनि मा बुंदो ओइ बुंथ'ला हिर'लाय ओइ हिर' मा मुं नोंना हिर' बेखौथ' आं ओरैनोसो बुंदों ना बेखौनो आं नोंनि गारांजों गोदै खोनायो खिन्थाना मा मुं रोन मा आइसा नोंनि मिनिस्लुनायनि इसाराया गुबुनसो माथो थै फाग्लि थ' बोरै जोखोथाय मोखांनि स्ट्राक्चारासो सोलायजोबसैमोन मानसिया रोंमारगौलै एसे साउथनि थै नांदेरनायसो दां सिरिथा खामानि गैया नोंसोर गोसो होना बुलायाखिसै नालाय आंहासो लेभेला डाउन जाबाय नेक्स्ट टाइम गगलालै बियो जन आयंनाव फन खालामलाय औ जन्दा जोंनो बिदिखौसो नांगौलै साब्रै साबासो हायार खालामसै नामा बिनिफ्राय बुसिदला जोबनोसै आयंनो फन हरदोलै नाङालै नाङा बेखौ फिसा फिसौ खामानिनि थाखाय आफाखौ मानो फन खालामनांगौ नांगौलै एबारबा हले बुसिदला जोबनांगौ नाङालै नाङा फन खालामदोलै नांगौलै बिदिजों जाया न' रायलायहरदो बे एफा फिसा फिसौ खामानिनि थाखाय आफाखौ आरो टेनसन होबावसै नांलामोनलै जोंनि प्रब्लेमखौ सातथिल' मानसि सल्भ खालामनो हायो बेनो जाबाय आयं जेंगाव Zengal!
नों आंनि रांखौ मन'ग्रा अजगरसिन्थाय आंनि रांखौ मन'योब्ला सेर'ननानै बरनफिनो आं नोंलाय सासे खिग्रमा साइज स्प्लिकासान गैया निमाहा एसेबां साहस आंनि रांखौ मन'नो हाबाय नोङो नै सार फन फैदों रथ' ओइ जायला बेनि गोदनानि गारमाखौ हाखौ हुखौ गारहैनो लांदो थां गोख्रै लांदो लाबो हेल' हेल' आफा नों माबोरै सोलिगासिनो दं आं मा बुंनो नों बुं बोरै सोलिगासिनो दं मा बुंबावनोब्रा आफा सिख्ला एदावनानै बुजानानै हरजादों हा आंनि फिसाला बुजादों बे बाथ्राखौ खोनानायनि सिगां आं मानो थैयाखै आं गाबोन थांगासिनो दं माबायदि इउनिभार्सिटि बियो गाफायजोबनानै गासिजोबनां नाङा आफा नाङा फैनांला लिंहरलै नांगौ दरकार जायोबा आं लिंहरगोन ओइ बै प्रिन्सिपालनो आंनि मुंखौ बुंना हो साला बेथाखौ गस्ला लंपेन्ट खुनानै खारदिं होजोबनां जेंगावखौ सिनायाखै बियो कन्ट्रल आफा कन्ट्रल सेंग्रानि गरमानो खाराखै नोंना दाबो बांद्राय गरम दाजासै आफा माबायदि सिख्लामोन बिलाय लाबो आंनो साबा लाखाबाय सासे लाजाबावनां थोद आफा नोंहाबोसो खालामनो सानदों आं आंनाबो सम सम बारा जालायलाङोलै गरम बारा नालाय आंहा हुदाबो दंखासै नालाय दे आफा दे नोमफाया साबा जाबाय नोंबो आंनि सन्मानखौ लाखिदो दोदो हेलौ है साला सुवाना फनखौ दानबायसो आफायाबो बिराद मोदाथारलै दाबो सेंग्रानि जसानो खाथ्राखै होद हिन्दुया थांथां थौ हानो हाया अखा जोमैनि अनगा थानो हाया ना दैनि अनगा आरो आंबो थानो हाया आइसानि अनगा वाह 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 हट सुप हिन्दु